गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै आसाम नाङै बिटिआर ओनसोल आरो लोगोसे बर' कसारि जि काउन्सिल दङ जथायै जिल्ला आरो दखरा पर्यायाव इउनिट पर्यायाव सानसेनि हाबाफारि लानानै बिटिआर वेलकाम खालामनाय बिटिआरखौ लं लिभ होनाय आरो लोगोसे बर' कसारि जि वेलफेयार काउन्सिल दङ बेखौ वेलकाम खालामनाय साइकेल रेलि आरो बाइक रेलि आरो लोगोसे गोबां गामि ओनसोलफोराव बे मेलखौ लानाय जादों रेलिखौ लानाय जादों। कारना जाहैबाय जे जों जे थांनाय 27 जानुवारियाव जि गोरोबथा मोनबाय बर' पिस एकर्ड आरो बे बड' पिस एकर्डनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो इउबिपिअ जथायै जि भारतनि हम मिनिस्टारनि प्रेजेन्सआव जि सिगनेचार होबाय बिनि गेजेरजों जायफोर क्लजफोरखौ जों मोननो हाबाय बे गासैबो क्लजफोरा बर' हारिनि आबुङै आरो उदाङै जौगानायनि थाखाय आरो मेक्सिमाम लेभेलनि बर'फोरनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन जोंनि माखासे जि राइट्स दंमोन बेखौ लानानै बेयाव क्लजफोरखौ इनक्लुड खालामनाय जादों। आरो बे जि दफाफोरखौ जों मोनबाय जि इन्सटिटिउसनफोरखौ मोनबाय जायफोर पावार एन्ड फांसनखौ जों मोनबाय बेयाव जे डाइरेक्ट फान्डिं मोनबाय डिसिएसपिनि जि जोंनि सायाव जोङो बे शेयारिं खालामनो हानाय क्षमताखौ जों मोनबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जायफोर इन्सटिटिउसनफोरखौ जों मोनबाय सेन्ट्रेलि फान्डेड जोङो गंब्रै गंबा जायफोर माने इउनिभार्सिटि आरो एनआइटि जों मोननो हाबाय बे गासैखौबो लानानै रायजो राजाफोरनो जोङो मिथिहोनांगौ दङ रायजो राजाफोरनो जों स्पष्टयै खिन्थानांगौ दङ। गोबां जायगायाव बरायनाय हाबाफारि लादों मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ लानानै पाब्लिक रेलि आरो पाब्लिक मेल जादों नाथाय मोनफ्रोमबो जायगायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा खौसेयै ज'है समनि आंखालाव गोबां उसुबिदानि थाखाय ज' थानानै रायजो राजाजों जों सावरायनो खाबु मोनाखै। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु फरायसा आफाद माहारिनि आफाद रायजो राजानो जोंहा खिन्थानांगौनि मोनसे डिउटि दङ जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ। दा बे डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ जोङो सल्जार खालामनानै रायजो राजानो थारैनो जोङो बर' हारिया नैबे बड' पिस एकर्डनि गेजेरजों जों मा मोनखो आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला जोङो माब्रैहाय खामानि मावनांगोन आरो बेखौ फैबाय थानाय समाव इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जों नारसिनलांगोन जों प्रेसार होगोन आरो अलरेडि जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो प्रेस खालामदों नैबे बाजेट सेसननि गेजेरजों जाहाथे जोंनि मेक्सिमाम जायफोर इमप्लिमेन्टेसन जानांगौ बिथिं जायफोर इन्सटिटिउसन बा जायफोर माने बेबस्थाफोरखौ जों मोननांगौ बेखौ गोख्रैनो सुफुंनानै होनांगौ बे बाथ्राखौ जोङो बुंदों। दा बेखायनो बे जि हाबाफारि वेलकाम जि सेरेमनिनि हाबाफारि वेलकाम सेरेमनिनि माने साइकेल रेलिनि हाबाफारि बा बाइक रेलिनि हाबाफारि रायजो राजाखौ आङो गोसो सिंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो हांख्रायदों खावलायदों गोसो गोरबोजों आङो खावलायदों जाहाथे नोंथांमोना बयबो बाहागो लायो बयबो जाहाथे बे बाइक आरो साइकेल रेलिखौ गाबोन 2 मार्चनि बे गोथार मोनसे सानाव जाहाथे नोंथांमोना बयबो वेलकाम खालामनानै बाहागो लायो बेखौनो आङो रायजो राजानिसिम मोनसे आपिल खालामबाय। सार बिनिफ्राय बे जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव एबसुआ माबायदि बाहागो लागोन ना लाया एसे रायज्लायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लानो गोनां जायो व्हेन एन्ड इफ नेसेसारि एबसु केन प्ले रल इन पलिटिक्स बे जोंनि जि दफा जोंनि संबिधानाव लिरनाय दङ आरो जेब्ला पलिटिकेल मुभमेन्टखौ लानानै पलिटिकेल डिमान्डखौ लानानै जोङो जोंनो एमपि नांगौ एमएलए नांगौ होननानै जोङो निड्सखौ फिल खालामदों बा जोंनि सावरायलायनायनि गेजेरजों बयबो बेखौ समर्थन होनानै जेला डिसिसन जादों एबसुआ अब्लानो राजखान्थियाव आखाइ होदों आरो राजखान्थियाव आखाइ होनायनि गेजेरजोंनो 1991नि बिसायख'थिनि गेजेरजों 1993आव बिएसि सुक्ति जादों आरो बेयाव सानसुमा खुंगुर प्रेमसिं ब्रह्ममोना बे बिएसिखौ सामलायदोंमोन। बिनि उनाव फिन बे पलिटिकेल डिमान्डखौ जेला रेज खालामफिनबाय जे बे बिएसिआ थोजासे नङा 2001आव फिन दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्सनाव बाहागो लादों आरो बिनि गेजेरजों 2003आव बिटिसि एकर्ड बे एकर्डआ जादों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा 100% समर्थन होनानै बिएलटिनि दैदेननायाव हाग्रामा महिलारिया सिगनेचार होदों आरो बिथाङानो सुक्तिनि थाखाय
सुक्तिनि दफाखौ मावफुंनांगौ होननानै बिथांखौनो बे बिटिसिखौ सामलायनो थाखाय रायजो राजाया बिबान होदों एबसुआबो समर्थन होदों दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनियाव एमपि आरो एमएलए गैयाब्लासिनो एनडिएफबिनियाव एमपि आरो एमएलए गैयाब्लासिनो भारत सरकारा भारतनि प्रधान मन्त्रि भारतनि गृह मन्त्रि अमित शाह बिथांमोननि जि नाजानाय बिथांमोननि लुबैनाय आरो बिथांमोननि जि ब्लेसिंस बर' हारिखौ मर्यादा होनाय आन्दलनखौ मर्यादा होनायनि गेजेरजों बड' पिस एकर्डआ जादों आरो बे बड' पिस एकर्ड जानायनि उनाव दिनैहाय बिसायख'थिनि बोथोर आरो बे बिसायख'थिनि समाव जुदि बे जि एकर्डनि जायफोर दफा जायफोर क्लजफोर दङ बेयो जुदि थरलि वान आफ्टार एनादार जुदि इमप्लिमेन्टेसन जानांगौब्ला जों जि फिथाइखौ मोनबाय बे फिथाइखौ रायजोनो जोङो जुदि दुखु खस्थ' आन्दलनाव सान्दुं अखा बारसोमनाय आन्दलनाव राजा लामा रेल लामा थांनाय बै रायजोफोरनो गोलोमदै फसरनाय रायजो राजानि थाखा फैसा खरस खालामनाय बिथांमोननो जों जुदि होफिननांगौब्ला जोंहा बिथांमोननियाव सुख' हायै दाहार जिहेतु थाबाय जोङो बे एमअएसनि मोनफ्रोमबो दफाखौ मोजाङै मावफुंनांगोन आरो मावफुंनांगोनब्ला फैबाय थानाय समाव जाय सिगनेटरिफोरा बे एकर्डखौ खालामबाय जाय अर्गेनाइजेसनफ्रा बे एकर्डखौ खालामबाय प्रमद बर'निफ्राय लानानै गबिन्द बसुमतारी रन्जन दैमारि बिआर फेरेंगा मोना जाय एकर्डखौ खालामबाय आरो माखासे आफादफ्रा जाय एकर्डखौ खालामबाय बे एकर्ड सिगनेटरि दैदेनगिरिफोरखौनो दिनै फैबाय थानाय समाव सरकाराव जोङो फज'नांगोन बा सरकाराव खामानि मावनो थाखाय जोङो सुबिदा होनांगोन आरो बे मेन्डेट आरो जनादेसखौ रायजो राजाया दिनै होनो थाखाय रेडि जानानै दङ दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौनो स्पस्ट' जोङो बुंदों बा जोङो नायदों जे जोंहाबो मोनसे रल आरो रेसपन्सिबिलिटि थाबाय जिहेतु जोङो बे सुक्तियाव सिगनेटरि बे सुक्तिनि जों वान अफ दा सिगनेटरि अर्गेनाइजेसन आरो फैबाय थानाय समाव गासैबो एकर्डनि दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौआ दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखायबो मोनसे वान अफ दा मेजर एजेन्डा जाफैबाय दा बेखायनो जोंनि बे दैदेनगिरिफोरखौ जोंनि सिगनेटरिफोरखौ जों माब्रैहाय सरकाराव लाबोनो हायो बा जों गुड गभार्नेन्स खालामनो हायो बा बेयाव जाहाथे जोङो मोनसे खाखन लाबोनो हायो बयनिबो थाखाय इकुवेल मोनसे डिस्ट्रिबिउसन डिसेन्ट्रेलाइजेसन अफ पावार आरो गासैबो रोखोमनि जोंनि गोरिब गुन्द्रा जोंनि इडुकेटेड आनइमप्लयड इयुथफोरनो जाहाथे जों इस्टाब्लिशमेन्ट एंगेजमेन्ट एमप्लयमेन्ट जों एभिनिउस होनो हायो फरायसा फरायसुलिनि थाखाय जों गोग्गो सोलोंथाइ होनो हायो जोंनि आइ आफा रायजो राजा खेथियकफोरनि थाखाय जों जाहाथे मोजां वेलफेयार स्किम जों लाबोना होनो हायो 1500 crore जाय पेकेज स्पेशल पेकेज फैगोन बे पेकेजखौ जाहाथे बयबो गोरिब गुन्द्राया जाहाथे मोनो बेनि थाखाय जोंनो मोनसे वेलफेयार जोंनो सरकार नांगोन मोनसे गुड गभार्नेन्स नांगोन आरो बे गुड गभार्नेन्सआ गोदान दैदेनगिरि गोदान नेता गोदान माने सान्थौजों खामानि मावग्रा दैदेनगिरिनि गेजेरजोंसो बियो सम्भब दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आपिल खालामदों जे फैबाय थानाय समाव मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय दफा इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव जोंनियाव गोबां राजखान्थि हान्जा दङब्लाबो जिहेथु इउपिपिएलआ दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ आरो गोबां बर'नि रायजो राजाजों दानानै होजानाय मोनसे आफाद दा बे आफादा जिहेतु बे सोमावसारनायनिनो वान अफ दा मेजर पार्ट दा बेखायनो फैबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जिहेतु रायजोनि वेलफेयारनि थाखाय बाथ्रा बुंदों रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो आवगायबोदों दा बिथांमोनखौ लानानै रायजो राजाया जाहाथे बयबो बजबो रायजो राजाया मेन्डेट आरो जनादेसखौ होयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे एखे लामाजोंनो जोङो एमअएसनि सार्थ'आव जोङो बे बिसायख'थियाव जोङो मदद होनो थाखाय जोङो मालाबाबो बाधा थानाय नङा जों मदद होलांगोन दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांनो बयबो खेबसे चान्स होबाय बिपिएफ हान्जानो प्रेमसिं ब्रह्म सानसुमानो बयबो खेबसे चान्स होबाय आरो दिनै बे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जाय एनडिएफबिनि आरो जाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै बेयाव मासि लाबाय इउजि ब्रह्म बिथाङा बे आफादखौ दैदेनबाय मोनसे समनिफ्राय मोनसे समसिम आरो दिनै गासैबो दैदेनगिरिफ्रा दिनै खामानि मावदों दैदेनगासिनो दङ दा बे हान्जाखौ जाहाथे बयबो बोजबनानै सरकाराव लाबोनो थाखाय खामानि मावगोन आं बेखौनो आपिल खालायो दुलाराय बर' फरायसा आफादा रावबो राजखान्थि हान्जानि सुथुर नङा जोंहा रावजोंबो सुथुर जानो गोनां गैया दिनैनि पलिटिक्सआ एबसुजों सोरबा बिपिएफजों सोरबा एबसुजों इउपिपिएलजों नङा पलिटिक्सआ पलिटिकेल पार्टिजों जायो बियो बिपिएफ इउपिपिएलजों जागोन बियो प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव जागोन
बा प्रमद बर' गबिन्द बसुमतारी हाग्रामा महिलारिनि गेजेराव जागोन दा बेखायनो जोंनि बाथ्राया स्पष्ट जे जातीय दायित्व दङखाय जोङो एमअएसनि सार्थआव जोङो खामानि मावगोन आरो बे खामानिखौ गोदोनि दैदेनगिरिफ्राबो नोङो रबिराम नार्जारी सोरबा लोमस्राव दैमारि मोनाबो मावदों गोदोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो पिएससिनि समाव मावदों आरो जों गोदो खुनु गोदान खामानि मावाखै जाय खामानिखौ गोदोनि दैदेनगिरि बिबानगिरिया मावदों बे एखे खामानिखौनो जोंबो दिनै मावनो दिनै थियारि बा बाध्य खारन बे सुक्तियाव जोङो जायफोर दफाफोरखौ मोनबाय बे दफाफोरा जोंनि हारिनि जौगानायनि थाखाय जोंनि हारिनि सुबुंनि मोजांनि थाखाय आरो वेलफेयारनि थाखाय दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव गासैबो रायजो राजाजों रायज्लायनानै मोनसे मोजां सिद्धान्त लागोन आरो खामानि मावलांगोन होननानै जोङो रायजो राजानो फोरमायो।